तो लोगोफोर दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गासैबो तो फानि जागोन आरोना भिडिअ तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मैयानि भिडिअफोरखौ नायाखैबा डिसक्रिपसन लिंक होनानै गासैबो थाग आरो नायब्लानो जाबाय तो बांद्राय पेक पेक बुगुबाय थाला भिडिअखौ सुरु खालामनोसै बा माथो जासोदोलै लुगैहरना दे नोंनि बे जानायखौ लुगैयालै आङो माबोरै दङ नोङो मोजाङैनो दङ मोजाङै ए ओमफ्रायलाय बहा दोङो माबा टाउनावनो ए मा टाउन उदालगुरि दे जाना दिन्थिलाय नायबाय थानि आं गल'ल'नो दे जागोन दे लुगैहरनाङा आंलाय मानो लुगैलाबायनो दे जाना दिन्थि दे नोंसोर बिदि बेकिं गोरलैखौ जायोना जाया लेथ्रा फाथ्रा बेखौनो जाबाय बायगोन आरो जाया आं बेखौ गोथावसो मोनो आंनि बे ललिपपा जोबोद मोनामोलै जानो हागोन ना हाया नोङो आंनि ललिपपखौ मानो मोनामनांगौ जाखो एफा गोथाव ओमफ्राय जागोन जाया बे आंनि ललिपपखौ नोङो सोबगोनबो हरगोनबो आंनि ललिपपा जेबो साइजआनो गैया माने साइज जानांगौ साइजबा एसे मोजां नाङो आरो गावखौनो गाव ओमफ्राय लोंगोन लोङा बे दैखौहाय लोंनो हाया आङो लोङा आङो ए लोंलायाबो आरो मानि दै बुंदो देलाय आङो बुंलाय नोङो ललिपप नों थिगखौनो बुंदो ललिपपनि